Ready, pre-chadan. Kulma shona porang ni Jobanivlog tu shona tam ko thank you so boro ba shoi ma jeje forward na mohla shona per dam go in pe bros ko phrase ba shona lang manja bai hane mani interesting kan se chakala mana nga shona per birat khushini shomoy na dai lang ba hade bijibla Bobe ching kholo zai ka chin daw khonani nei besranale besin daw khonani मायाबो नागिरै सेलसेला टेनसन जाजोबबाय बयबो ओमफ्राय मा होनो दासो नागिरबावनानै दुगैनानै लादोंमोन ओमफ्राय बिफाया जोंना बैखौ नागिरनो होननानै जौ लोङो नालाय जौ होगोन बा फैसा एसे होगोन होननानै नागिरनो थिनबाय आरोखि थांनानै दङबा दंसै गैलाबा गैलासै खाफैनायालाय नैबे गोजौआव खायोनि आब'मोनहाबो बाहागि आब'मोना हनै अबेबा बेस्रा अन्थाव नै बै गाहायावनो जोंनि खाग्राया हनै बोरै फैखो ना माखो बेबा नै आयै अन्थाव बाथाव बेखौनो दानिसो रायलायगासिनो दङमोन खायो नै बेहायबो थिला आयै बोरै फैया बेलाय अना खानानो हैस आं नाहरनो बबेथिं थाङा मालायबा हनै थैखागोनसोहाय सयथिबो थाव बाथाव साननै आरो आधा बेलानि उनावसो जों अमाखौ खबर मोनफिनबाय आरो नागिरनानै सेलसेला बे औवा सिङावनो गिदिंलायगासिनो दङ माया ओमफ्राय आंखौ फैनांलांबायानो नों दा फैनो हानाय नङा होननानै ओइ खनायावसो नै सनाफोर गालिनानै दुद्रुलांबाथाय आंखौ मोननाय नंला आरोना मुराया गेव जानांगौबा माथायाव मोननाय नङा आरोखि ओरैबायदि नै आंखौ फैनांला होनबाय बिसोरो हनै नै ओरैबायदि गाहायाव नै दैया ओमफ्राय हेस थांला आङो नै दुद्रुलांनांगौबाथाय मोननाय नङा आरोना सोर एक्ट्रेसफोर बायदि उरायलांनाय बायदि हमथाग्रा गैखाया रावबो नै जय हो शिव बाबा होननायसो जानोसै आयै आफा नै बे बेरा बारनानै खानायमोन दाख्लै आं आदार होलायनाया बेयावनोमोन बबेथिं थांनाय मालायबा गरम थांफानानै औवा सुमु जोजाबोजोब्बाय आंहा नै लुस्रनानै लाथानसै आङो The next day अमा गोमानायखौ नायहैनो लायनो लैहोर ओंखारजोब्बाय आरोना नै मा लाखो नोंथां अस्त्रफ्रा देखायलाय ओरै अस्त्रखौ देखाय जंगलबारि हाग्राबारि नालाय माइ आगोल जालांगोथारबाय बेस्रा एकदम मैयाथ' लाबोनो हायासै बेलासियावसो मोननाय जाहैबाय नालाय दे रेडि प्रि साबधान आदारजों एसे थगायनानै जोङो एकदम लिलाला ओंखारदों हारसिंबा थांफागौमोन ओमफ्राय आं थांनो हानाय नंलाना बेबायदि आरो ससेयाव नेबावनोसै आरोना बाबा नोंबो थांनो हानाय नङा थमाव ओरै लाबोगोन ना दायो ओरै फैदो जोंहा जों ओरै सानफ्रामसो फैदो लाबोगोन फैदो दाथ' थांनायाव गोजौथिं लाबोनो हानाय नङा थांनायाव थांगोन बिसोरो दा ओरै लामा गोलावजों लाबोसिगोनसो जोंहा आवगायनो थाहैनोसै आंबो नायनो लुगैथारो अमा फिसा जानानै दङनो आरोना सनाफोर मैया बिमाया माबा नुबोदोंनो ना एसे आन्दारावसो दंबावोमोनथाय मिन्थिला आरोना फै नानि ओरै थांगोन नै फैदो नानि नायदो बिफाखौसो दोंना हरगासिनो बिबैबो थांबाय बिदाबो थांबाय बिफाबो थांबाय बिमालाय अबाय थाबाय बेयावनो ओरैसो फैगोन नै ओरैसो ओमफ्राय सनाफोर ओरैबायदि दुखुनि खोथा आरोना दुरुङानो बिराद गोराखामोन ओमफ्राय ओरैबायदि फानफ्रबजोबनानै दंमोन जाहैदों अन्थाव बाथावनो बेनिफ्राय ना फैनो हाया ना मानो हाया जाबाय आरोना अमाया ओमफ्राय बेयावनो बियाय गुलायबायना बदै फिसा जानोसो बे जायगायाव थांनानै थाहैदोंमोन ना फैगौमोन बुजिना मोनला आरोना बोरैबा दन्दर बायदि थख'ख' जायगा दङ जाहैदों बिथिंनो नागिरनानै फैदों बेखौनो बिमाया बिफायाबो थेवबो नुस'ना आरोना ओरैबायदि ओमफ्राय उनाव बे हारसाया बिफाया ओरै होनदों जाहैदों नागिरनानै मोनाबाबो दादा 100 थाखा होगोन नागिरनानै मोनोबा 200 थाखा होगोन होनना बुंबाय बेसा जा नागिरबाय जाहैदों बियो नागिरनानै बिसोर गारनानै फैनाय दन्दरावनो मोनबाय जाहैदों बेहा नै बेबायदि थिला गोजौ आरोना एकदम हाग्रा बंग्रा ओमफ्राय गोलावफोरबो थायो जाहैदों दाबायदिनि दिनावथ' दे बाबानि फिसा ओइथिं दङ बाबाया नुवाखै बाबा खि बाबा आहा ओमफ्राय नायनो लुगैना थानो हाला आरोना अन्थाव बाथाव एकदम टेनसन जागासिनो दंमोन आरोना जोङो रावबो रायलायनायफोरानो मोजां जालायलामोन आरो दुखुजोंनो बोरैबा उदासि मोनलाजोब्बायमोन अमा मोनदों होननाय खोनानानैसो मैया बेलासियाव आदार बोथिसे जाहोनो मोननानैसो जोंहा मिनि खुसि जाफिनबाय आरोना गासिबो दङ मा दङ ओइयाव बाबाया ओइयाव दङथ' मिनि खुसि जाफिनबाय आरोना ओमफ्राय नै दाबो आदार लानानै बस्था लाबाय
लाबोनो हायो ना हाया बरायनानै लाबोनोसै ना लाबोनो हायाबाथ' जेने थेनेबाबो लाबोनांसिगोन बहाथ' बेयाव दोनजाबाय थानो आरोना जि गोसोखां बोरैबा मोनबाय थादों आरोना जोङो आबैयाबो इयाव मोनथ'यै समाव आरोना माने माब्रै दं माब्रै गैया ना लावनानैसो गैला नावलानसो थाखो लावबाबो मोनबा मोजां जागौमोन बेफोरबायदि आरोना नै बे थिलाया जोंनिबो दङ आरो जोंनि खाथिनिबो दङ ज' दङ जोंनि बाहागिनिबो दङ न'खरबानि दं खोमा बेयाव थिलाया आरोना बे जेराव गुवारथार औवा दङ ओमफ्राय बैथिं साल दङ एसे हा बे हाग्रा सिङाव सोर हाबनानै नागिरस्लाबनो हायासैना बिसोरो गिलुं नागिरबाय आरो ओमफ्राय बेहा जायखौ नागिरनो थिनदों बेहा एकदम नागिरथारबाय आरो ओमफ्राय नागिरनानै मोनबायबो बेस्रा ओइलाय बाबा ओइलाय बाबाया ओइ नै बेसेबांबा दन्दरावसो आरोना हनै मानसिफोरखौनो सिनायहरलायलाया बे जरावनो दङ ओइ नै एसे खावब्लाब्ला ओंखारनानै दङ ओइलाय बाबा ओइलाय नै बैलाय अमा फिसाखौ नुबायबा दे मोनबेसे ए मोनबा दे अमा आगै लायदों र' मा आगै अमा बामबा मोनगोन दे ओइ लायदों ओइ आबै लायदों बाबा लायदों आदा लायदों दे बोरैदि लाबोगोनथाय हगार हरनायानो जोंना गोलति जाबाय आरोना मानियाहाय जारलाथारहाय अब्लाबो भगबाननि सुखुर मोनाव जे अमाखौ मोननाय जाबाय आरोना थांसै ओइलाय लाबोसिगोन आबैया लाबोसिगोन ओइलाय लाबोसिगोन अमा लायबाय ओइलाय बे जंगलियाव जों बोरै हाबहैनांगौ जाखो ओइलाय लाबाय बाबाया अमाखौ बामबा होनबाय हनै ओइ बामबा होनबाय अमाखौ थांसै न'आव थांसै ओरै न'आव लांसिगोन अमाखौ दे सफैथ'वाखै बारियाव जोंसो न'आव सफैग्रोबाय आरोना बिसोर गाहाय ओरै लानानै फैबाय ओमफ्राय नै जुमायखौनो मावनो गोसो गैलामोन माने अमायानो गैलामोनबा ओमफ्राय दिनैसो संफिनलायबाय आरोना मैयासो अमा मोनबाय नालाय मोनासि ओमफ्राय जुमायखौ जानफिनबाय आइदै सिगाङाव आंबो बेयावनो न'आव थाबाथाय बाबु स्कुलाव हाबथ'यो आरोना 7-8 माससो सिगाङाव स्कुलाव एडमिसन लाहैनायनि सिगाङाव आरोखि मावदोंमोन आङो माबा मोनसे इन्ट्रेस्ट जानानै माने मानसिफोरनि जौ फाननो हानाय माने ओमफ्राय आंनिया बेसेबां खामानि गैयामोन नालाय ओंखायनो आं मावदोंमोन आरो ओमफ्राय संबायबो मावबायबो फानबायबो आरोना सोनाफोर स' गोसोआव दङ ओमफ्राय दा बुहुत गोबाव जाबायना बेफोरखौ खालामफिननाया ओंखायनो एसे दाउट जाबाय आरो आं जुमायनि दैखौबो रोंला होननानै आरोना ओमफ्राय दा सोंनोबो बिखुनजो बिमायाबो अब्लाबो जायोहाय जुमायालाय आरो मा ओंखामजों समान खादौ फारसेथिं बिदि नायो आरोना फारसेथिं सिखाबाय फारसेथिं बिदि नायो आरोना सोनाफोर आङो दैयानो ग्लब गोदौलायबाय आरोना दा अमा लायग्राफ्रा माला सफैगोन ओंखायनो होसननानै होखाबाय आं हाला बे गरमखौ आं हाला अखयज्ज' मोनबाय आङो जेरावबो बिदिनो गरम अमा लायनो थांनायफ्राव हनै माबा खालियासो फैफिनबाय बोरै अमाया बाबा अमाखौ मोनबोआसै फैया आबैयासो होनदों हारसिं उखैनानै फैगोन अमाखौनो माने लाबोनो हायासै फिसाखौ बस्थायाव सोनानै बोबाबो फैयानो अमा फिसाखौ ओरै देखायबाबो फैयानो माने मिथिया आरो बोरै लाबोबावगोनथाय खाख्रुनासो लाबोनांसिगोन आरो होमबा हो बिफा खाख्रुनानै मेंगु बोलायबायसो जाहैदों गावस्रासो गुगु गागा लायनाया दे जायखिजाया बुस्थुखौ नुबायथ' थाङै आदारखौनो हैथ'नांसिगोन लासैनो होनानै लानानै फैनो हानांसिगोन अब्लाबो बुस्थुखौ मोनबाय हायाखिसै आरो नेगासिनो दङ ओरैहाय रेडिनो 5 hours later ओमफ्राय आङो बे ब्लग्सआवनो अमा मोननायखौ सामिल खालामनो नागिरदोंमोन खिन्थु ओरैबायदि गाज्रि अबस्था अमाखौ आरो लाबोनो हाबावाखै आरोना सानसुआवबो आदारल' हैनानै फैबावबाय माने आवथा खालामहैबावदोंमोन ओमफ्राय थाथारासै अमायानो अरनो थाखायनो बोरैबा खावबाय थायो जाहैदों गिलायलाङोबो ना ओमफ्राय दा बेलासियावहाय बिफाया र' इसोरखौ बाहाय माने सानैसो मानसि लोगो लादों जाहैदों होथा खालामनानै लाबोनो होननानै लाबोयोबा आं बबे ब्लग्सआव देखायगोन आरोना अमा फिसा जाबाय सुनाफोर आंहासो नायनो लुगैनाया थैफ्रामलायबाय आरोना खम जारला आंजोंबो बेनिफ्राय खाफाल गाज्रि सुनाफोर लाइन गैया अ माय गड जानो हागौ नैबे जोंनि लालियाफारानि लाइना आंजों दुश्मनि आरोना जेब्लानिफ्रायनो फैदों बे हरनिफ्रायनो लाइन गैया हरनै जाबाय हरनैयावबो लाइन गैया मैयायाव दंमोन एसे 10थायाव थांदों गैयै गुबै गैया
गोलोमदैजों दुगैजोबनाय बिमा फिसा दुगैस्र'नो दैजों लुस'बाय थानो होनबाबो फैनो मोना फिसाजोआ बाथाबबाय थानाय गोलोमदै सेल सेला दसे गिसिब सिबबाय दसे माबाय दाख्लैनि हराव बिफाया गिसिब सिबै होदोंमोन मैयाबो एसे होदोंमोन मैया उन्दुबो ओंखारबायबा आं दसे सिबलायबाय गोलोमफ्रुजोबनाय अबस्था आरोना माने दा बुंसै ओमफ्राय बिलिफाङावबो गैखायामोनलायना ओमफ्राय जोङो सिलायावसो माने बैयाव बिसिना बोराय दङना जोंना न' लांदांआवहाय बेखौ बहननानैहाय जोङो टर्चक होलायनानै माने उन्दुदोंमोन आरो दसे ओमफ्राय थिग थाक एसे लाइन फैनानै जोङो रुमाव हाबहैफिनबाय ओमफ्राय बिदिनो दसे एसे बारनाय लोगो लायना थांबाय जै थांदों नमस्कार आरो फैफिननायनि नाम गैयाना दासिमबो गैया लायना खाफालानो माने मोजां नङा आरोना सनाफोर आंना आंजोंनो फुरा दुश्मनिथार आरोना बे कारेन्टआ दाख्लै खनसेनियावबो बेनो हालोद जिदिनानिफ्रायनो फैदों कारेन्ट गैया जिदिना थांसै जिदिनानि सानसे ना साननै आगोलावल' कारेन्ट फैनाय रायजासिगोनसो आं गामि मानसिफोरनि मिथिं सिंजासिगोन आरोना नोंसोर दा फैजोबथारसै गरम बोथोराव नोंसोर फैबानो जोंना कारेन्ट थांगोसो होनजासिगोन फैनो बेसनाफोर अमाखौ माला लायनो हायो माला मानो हायो आं देखायगोन नोंथांमोननोहाय आंहाबो नायनो लुगैनाय एक्साइटेड जाबाय जिहेतु आं नुबा नोंथांमोनबो देखायफागोन आरोना दिनैनो एकदम दानो बे ब्लगसावनो नुफागोन सानदोंमोन आं सानसुसिमाव अमाया न'आव सफैगोन सानदोंमोन सफैमारथारासै आरोना जेबो नंला ओमफ्राय आङो नि ब्लगसा एसे दाबा जोब्बाय जाबाय जानो हागौ गामियारि ब्लग्स गामियारि बिदिनो थिला थिलियावसो देखायबाय आङो जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरोना मा होनो सोरबाफोर गोदान बासिनांगौ साबस्क्राइब खालामना गालांदो बेल आइकनखौबो थिं बाजायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय